खुलुमबाय दिनै 6 एप्रिल 2026 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम मादर खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंनायनि गिबियावनो दङ। मेष राशि, नोंथाङा लिरनाय आरो बिरोंदामिननि बिथिङाव मान मोनगोन। मेष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 7। बृष राशि, सावस्रिनि फारसे सांग्रां थानांगोन। बृष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2। मिथुन राशि, फालांगियाव जौगागोन। मिथुन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4। कर्कट राशि, मोजां मोननायाव जुदा जानो हागौ, सांग्रां जा। कर्कट राशिनि खाफालगोनां अनजिमाया 8। सिंह राशि, सोरखारि मुलाम्फाबो जागोन आरो गावनि नखरजों मोजां सम बारहोगोन। सिंह राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5। कन्या राशि, सावस्रिनि फारसे मोजां थानांगोन। कन्या राशिनि खाफालगोनां अनजिमाया 7। तुला राशि, बे हाबानि थाखाय मुलाम्फा गोनां सान। तुला राशिनि खाफालगोनां अनजिमाया 9। वृश्चिक राशि, गावनि सावस्रिखौ जोथोन ला। वृश्चिक राशिनि खाफालगोनां अनजिमाया 6। धनु राशि, गावनि जानाय आदार आरो गथ'फोरनि फारसे सांग्रां जा। धनु राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2। मकर राशि, रांनि लेनदेनखौ खम खालाम। मकर राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5। कुम्भ राशि, गावनि सावस्रिखौ जोथोन ला। कुम्भ राशिनि खाफालगोनां अनजिमाया 7। मीन राशि, सावस्रिया मोजां जानाय नङा। मीन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। गोजोन्थों।